रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय। दिनै बे 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान, बे फोरोंगिरि सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै सनापुर बर' गुदि फरायसालिनि रुम सिङाव जोङो आलारिजिला आफादनि बानजायनायाव दिनै माखासे हाबाफारि लादों। जिहेथु जोङो जोंनि फोरोंगिरियानो फरायसाफोरनि गियाननि सोरां होग्रा, बेखौ लोब्बा लाखिनानै जों फोरोंगिरिफोरखौ मान होनाय, फरायसाफोरा फोरोंगिरिफोरखौ मान होनाय बे हाबाफारि लादों। लोगोसे बेजों लोगोसेनो जोंनि सनापुर बर' गुदि फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै जों माखासे हाबाफारि जेरै थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि, बे थुनलाइयारि हाबाफारि जेरै खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, सोंथि सोंनाय बादायलायनाय आरो मिथिखायै बुंनाय बादायलायनाय, बेजों लोगोसेनो दिनैनि नैबे गोथार साननि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण बे बिथां गेदेमानि जिथु जिउ जारिमिन, बिनि सायाव सुंद'यै बिबुंथि लाखिनाय बादायलायनाय हाबाफारि, बे माखासे जोंनि मोनब्रै आयदानि सायाव बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनायखौ जों दिनै लानो हादों। जों जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनैनि दिनाव जोंनि सनापुर बर' गुदि फरायसालिनि फरायसाफोरा दिनै जे इमान मोजां मोजां बिबुंथि लाखिदों, सुंद' सुंद' बिबुंथि लाखिदों आरो खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव बाहागो लादों, बिथांमोना गाव गावनि रोंगौथिखौ दिनै दिन्थिदों। जोङो बावैसो एसे सिगां भारत उदांस्रि, जायखौ जोङो 15 आगस्ट, दाखालि बावैसो जोङो 15 आगस्ट सानखालिबो जोङो बेबायदि हाबाफारिखौ लादोंमोन। दा दिनैनि बे नैथि खेब, दा दिनैनि बे हाबाफारियाव गारजेन दिथागिरि बिथांमोनखौ जों सरजाबफानानै फोरोंगुरु सारमोन, लोगोसे रायजो राजा, गासै गामिनि दैदेनगिरि, लोगोसेनो आलारिजिला आफादनि बानजायनायाव बे मोनसे मोजां हाबाफारिया दिनै जाफुंनानै थांदों आरो। फैबाय थानाय समाव माबायदि फालिलांबाय थागोन? जों फैबाय थानाय समाव बेबायदिनो मोजां मोजां हाबाफारि लालांनो जों आखायाव लादों। आलारिजिला आफाद हिसाबै जोङो बेबायदिनो मोजां मोजां हाबाफारि, माखासे थुनलाइयारि बिथिं, गेलेनायनि बिथिं, माखासे सोलोंथाइनि सांग्रांथि मेल हाबाफारि। फरायसा सानाव नोंथाङा मा फोरमायनो सानो? दिनैनि बे गोथार फोरोंगिरि सानाव जों सनापुर गुदि फरायसालिया खुंनायनि लोगोसेयैनो बे सनापुर गामिनिनो आजोला क्लाबा दिनै मैखोमै बाहागो लानानै बे फोरोंगिरि सानखौ मोजाङै दैदेनलांदों बिथांमोना। बे दैदेननायनि लोगोसेनो जोंनि सनापुर गुदि फरायसालियाव जा फरायसाफोरनि जौगालांनायनि फारसे खन्थाइ आवरायनाय, लोगोसे दिनैनि बे गोथार साननि जा फोरोंगिरि सान, बिथां डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जिउ खौरांनि सोमोन्दै जोंनि फरायसाफोरा इंराजिजों बिथांनि जिउ खौरांखौ बुंदों आरो लोगोसे थाखो उन्दैफोरा बर' रावजों सर्वपल्ली राधाकृष्णननि सोमोन्दै रायजोफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिना फोरमायथिदों। आरो लोगोसेयैनो दिनै थाखो ब्रै आरो थाखो 5नि फरायसाफोरा इंराजिजों खन्थाइ आवरायनाय, लोगोसेयैनो थाखो 2 थाखो 3आ बर' रावजों खन्थाइ आवरायनाय लादों। आरो लोगोसे नै दिनैनि हाबाफारियाव फरायसाफोरनो जा कुइज, बे कुइजखौ लागोन। दिनै बे गोथार फोरबोनि सानखालि फरायसाफोरखौ जौगालु होनायनि थाखाय जों सनापुर गामिनि आजोला क्लाबखौ, लोगोसे सनापुर गामिनि गासै हेफाजाब होनाय रायजो राजाफोरखौ जों गोसो गोरबोजों साबायखर बावदों। लोगोसे नोंथांमोननि जा खौरां बिजों, बे खौरां बिजोंनि नोंथांमोननोबो जोंनि हाजासे साबायखर थाबाय। आङो नोंथांमोननि गासैबो निउस चेनेलसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय, सिबिनाय आरो मोजां मोननायखौ बावहरनाय थाबाय। दा दिनै 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान। दा बे फोरोंगिरि सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि सनापुर बर' गुदि फरायसालियाव गामिनिनो सनापुर आलारि आजोला आफादनि, लाइमोन आफादनि बानजायनायाव जोंनि फरायसालियाव बे गेदेमा सुबुं डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जिउ जारिमिननि सायाव सुंद' बिबुंथि लाखिनाय, लोगोसेनो खन्थाइ आवरायनाय इंराजि आरो बर', ओमफ्राय एक्सटेम्प'र स्पिच, मिथिखायै हरखाब बुंनाय बादायलायनाय, आरो बेजों लोगोसे सोंगाब सोंनाय, माने कुइज कम्पिटिशन। दा बे हाबाफारिनि सायाव बादायलायनाय लादों। दा बिथांमोना खोब मोजां बानजायनानै जोंनि बे फरायसालियाव दिनै गाजा गोमजायै खुंफुंदों। दा बेनिखायनो आङो गिबियाव लाइमोन आफादनि जे आलारि आजोला क्लाबनि बानग्रा दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों गोसो गोरबोजों।
लोगोसेनो बे समावहाय आङो गासै जोंनि फरायसालिनि एसएमसि आफादनि गासैबो सोद्रोमा बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों दा बिथांमोननि गासै नांथाब नाजानायनि गेजेरजों दिनैनि जे हाबाफारिया मोजाङै जादों आरोखि My school name is Sonapur Bodo LP School. I read in class 5. Now, today I am going to deliver a short speech on biography of Dr. Sarvapalli Radhakrishnan. Dr. Sarvapalli Radhakrishnan was a great scholar, philosopher and teacher. He was born on 5 September in 1888 in Tirutani village in Tamil Nadu. His father's name was Sarvapalli Biraswamy and his mother was Sitamma. Dr. Sarvapalli Radhakrishnan was the second president and the first vice president of India. He was brilliant student since his childhood. His birthday is celebrated every year as Teacher Day in India. In his honor, he was honored with Bharat Ratna by Indian government in 1954. He died on 17 April in 1975. Dr. Radhakrishnan's life is a inspiration for all of